इउटुब चेनेलाव नायगिरि नोंथांमोनखौ आङो गोसो गोथारै अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आं बे समाव नबजित नार्जारि फंबायनि फंनैसो आं बाथ्रा बुंनो सानदों। जिथु दिनै सनिबार, दानियाव बिथांनि श' दङ आरो फाइनालनि रिजाल्टआ गाबोन ओंखारगोन, गाबोन सानडे, गाबोन 9था बाजियाव ओंखारगोन। दा ससियेल मिडियायाव गोबां भाइरेल जागासिनो दं बिथांनि देरहानाय जेननाय, सोर सोर देरहादों, बेफोरबायदि गोबां पस्ट होगासिनो दं। आसा खालामदों बेफोरबायदि पस्टखौ दा रावबो जोङो होआलासिनो माने गाबोननि समखौ जों नेनानै थानांगौ। मानो होनबा अफिसियेलि दासिमबो बेबायदि फोसावाखै। मानो होनबा अफिसियेलि फोसावनायनि डेटआ गाबोनसो, गाबोन सानडे 9 बाजियाव फोसावगोन। नाथाय गोबां ससियेल मेडिया, फेसबुक आरो माखासे पेजफ्राव बिथांनि फटकजों लोगोसे आसामनि सानै बिनानावमोननि फटकखौबो माने सोर देरहादों, सोर जेनदों, बेखौ फोसावगासिनो दं। आं आसा खालामो दा नैबे समाव आंनि आंगोनि रायजो राजा आरो लोगो नोंथांमोनखौ बेबायदि फोसावथ'नाङा। मानो होनबा जों गाबोननि समखौ जों नेनानै थानांगोन। जोङो अफिसियेलनि नेमखान्थिखौ जोङो मानिनांगोन। मानो होनबा बिथांमोननि चेनेला गाबोनसो बिथांमोनखौ फोरमायगोन, सोर देरहादों, सोर जेनदों, बेखौ फोरमायगोन। आसा खालामदों दहाय गोबां नुबाय, एजि निउस होननाय बे पेजावबो माने भाइरेल मोनदों। एक्सुवेलि एडभान्स बेफोरबायदि होनाया मोजां नङा। मानो होनबा बिथांमोननि चेनेलनि माखासे रुल्स आरो रेगुलेसन थायो, जेरावनोखि जों बेखौ बेनि सिगांनो फोरमायोबा हयथ' एसे प्रब्लेमबो जानो हागौ। आसा खालामो जोङो बेखौ लानानै, बेफोर फट'खौ लानानै जोङो दा फोसावथ'नाङा। मानो होनबा बिनि गुबै फिथाइखौ गाबोनसो फोसावगोन। दा बेनो जेनेबा सोर देरहागोन, सोर जेनगोन, जोङो गोबाङानो सानगासिनो दं आरो बांसिनानो जोङो नबजित नार्जारि फंबायखौ जों देरहाजानो लुगैगासिनो दं। मानो होनबा जोंनि हारिनि गोजों अलंबार जों नागिरदों। नाथाय बेबो मोनसे खोथा, जोंनाव बिस्वास, जोंनाव फोथायनाय थानांगोन। मानो होनबा गासैबो रायजो राजा आरो गोबां जोंनि गुबुन गुबुन आफादफोर आरो गोबां इउटुबार्स, गोबां फेसबुकनि ससियेल मिडिया सालायगिरि बिथांमोन आरो जोंनि निउस बड'लेण्ड रादाब आरो गुबुन गुबुन बर'नि रादाबफोरबो दं, बिथांमोनाबो गोबां मदद आरो हेफाजाब खालामदों। दा जोङो बेफोरखौ नायोब्ला माने जोंनाव मोनसे बिसास थानांगौ। जोङो गोबां भट हरदों, नङा होमबा? नाथाय बै भट हरनाया जोङो जोंनि गोसोआवथ' जोङो माबा मोनसे साननांगोन। मानो होनबा रिजाल्टआ मा जानानै फैगोन गाबोन, हयथ' जोङो जोंनि सायाव फोथायनाय दंबा, जों जुदि भटखौ बिथांनो नबजित नार्जारि फंबायनो हरदोंब्ला देरहागोन बे, नङा होमबा? दा बेखौ लानानै नैबे समावनो जुदि ससियेल मिडियायावनो फटकखौ उइथ फटक उइथ भिडिअ भाइरेल खालामबाय थानाया माने बे इनाफ नङा होननानै आं सानो। आसा खालामदों जोंनाव जुदि फोथायनाय दंबा मोजां रिजाल्टबो फैनो हागौ, मोजां खबरबो फैनो हागौ, जोंनाव जुदि फोथायनाय दंबा। नाथाय नैबे समाव रिजाल्टआ डिक्लेयार जायाखै, गाबोन सानडे 9 पिएमआवसो डिक्लेयार जागोन। आं बेखौनो फोरमायबाय। जायखिजाया जुदि जोंनाव फोथायनाय दंबा जोंनिफ्रायनो देरहासार जागोन, आं बेखौ आसा खालामदों। आरो आं जोबथायाव जेरै जै बर' हारिनि जै, बेबायदिनो जै जागोन। आं बेखौनो गाबोननि समखौ आं नेनानै दं आरो बै रिजाल्टखौ आं नेनानै दं। आसा खालामदों नोंथांमोनाबो बे रिजाल्टखौनो बे नेनानै थानाय फिथाइया गोथाव जायो, गोदै जायो, सिनि बायदि जायो। दा बेखौनो आं फोरमायबाय आरो नोंथांमोननिफ्राय आं बेखौ फोरमायनानै बिदाय लाथ'बाय। गोजोन्थों, जै बर' हारिनि।